मर्निं लोगोफोर नोंसोरखौ ओंखाम एवनायनिफ्रायनो बरायहरनाय जाबाय ओमफ्राय बाबुनो ओंखाम एवगासिनो दं आङो आलु बादाम होनानै दासान्दि माने बेखौनो मोजां मोनगासिनो दं आरो ओंखाम एवनाय ओमफ्राय बेखौनो एवलायबाय आरो आङो ओमफ्राय नै फारसेथिं साहा फुदुंगासिनो आरो ओमफ्राय नै आङो मोखां सुवाखैमोन दासो मोखां सुखांबाय आरो लोगोफोर ओंखामखौ एवग्रोदोंमोन आङो बाबुनो ओमफ्राय मेगनानो ब्लब ब्लब जालायदों आंना उखैनाया दिनै लेट जादों ओमफ्राय बुंखानोसै सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायदो दा आरो लोगोफोर सोरांबानो माने मा संगोन मा खावगोन माने उथिबानो सानबाय थायो दा नानियाबो देरबाय नालाय बेनोबो सानबाय थानो गोनां जायो मा संना होनो नै आंहा फिसाजोआ उथिथ'वाखैनो जि जा दलर उन्दुना दं बि उथियावनो खामानिखौ आथुर मावो आङो ओमफ्राय नै सान्दुंआबो जा माने थिं थिं गोसाखा आरो लोगोफोर माबाखौ जा निला गुफुर समायना नुदोंना नै ओमफ्राय फोथारा माइ फोथारखौबो कायमा फुंनि ओंखाम जाना लानोसै लोगोफोर मुला बिलाइदो आलु मुला बिलाइ माने दाथ' गोदान ओंखारनाय नालाय गोथाव मोजां मोनजायोना ओमफ्राय ओंखाम गुदुं गुदुं ओमफ्राय आसारबो अलप लालायबाय आङो फुङावनो ओमफ्राय उथिसो जाना लाबाय फुंनि जोंहा बिमा फिसा दुगैखांना स्र' स्रिं जालायबाय आंहाथ' फुङावनो दुगैदों दानि ओमफ्राय आरो नानियाबो उन्दुना दंमोन नालाय ओमफ्राय दासो माने दसे थाखांनानै बिखौबो थुखैना होबाय आङो ओमफ्राय नै खानायखौ सुना होबाय सेम्पु होनाय जायाखै आंहा सेम्पु होनाय जायानो फिसाजोनो ओरैनो मा लोबस्रना होयो ओमफ्राय मोदोमाव माने साबोनथ' होयो होनाया ओमफ्राय बाबुआबो स्कुल थांबाय बाबुनि स्कुलाबो बेलेग स्कुलनिफोरा टाइमा सोलायबाय आरो सिगां माने साननैसो बिराद माने गरमनि थाखाय माने टाइमखौ सोलायजोबदोंमोन ना फुङाव थांनो गोनांमोन ओमफ्राय बेलेग स्कुलनाथ' माने सोलायबायमोन ओमफ्राय बाबुनाबो दिनैनिफ्रायसो सोलायदों आरो माने फुङावनो मेसेज हरबाय स्कुलनिफ्राय माने टाइमा 9टानिफ्राय क्लास जागोन होननानै ओमफ्राय दानि माने थांबाय आरो बेबो ओमफ्राय आंहाबो दुगैखांना लाबाय फुंनिबो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नानियाखौबो थुखैस्रबाय ओमफ्राय स्र' स्रिं जाजोब्बाय जोंहा दुगैस्रां लोबस्रां ओमफ्राय दा आरो सानजौफुनिबो टाइमाथ' जायाखैनो थेवबाबो आङो ओंखामखौ थिखांखाना होबाय आरो ओंखाम थिखांना होबायानो नानिया उन्दुनायावनो ओमफ्राय दायो संहोलांनोसै लासै लासै मा ओंख्रि संनाय जायो दिनै नै आंना भिडिअ थिखांनायानो जादिया उल्था माने नानिखौ बामदोंमोन नालाय मबाइल हमनायानो जादियानो सिदासो जादों ओमफ्राय नै थाइगिरदो नादो संबाय ओमफ्राय नै मोनसेया जादों बयलार बेदरा लोगोफोर जानाय दिनबाथाय आङो गारथाराहाय मोननै मोननै माने जानो होथारो आरो ओमफ्राय नै नायदो लोगोफोर गोखै ओंख्रि जानो लुबैनाय ओंखाम जाखां होरि लाखांबाय नालाय दसे जिरायदोंमोन ओमफ्राय नै रिल्स बानायनो लुगैलायबाय आंहा बिमा बुरैया माने जेथिंजाबो माने मोजां मोनो मोसानो ब्लग बानायनो माने जेथिंजाबो गारथारलाहाय गथ' गथाय थाबाबो सोलाबासो थेवबाबो गथ' उन्दुबानो होना होथारो आंहा माने थेवबो आंना फिसाजोआ माने गाबबाङा दलरै माने आं मोसाबाथाय ब्लग बानायबा जा माने नायबाय थाखायो आरो गथ' आंनि मोसानाय रोङो सोलोंसिगोनहाय बेबो मोसानो रोङो ओमफ्राय सान्दुंआबो जा गोसा ओमफ्राय आङो बानायनोसै रिल्स नै लोगोफोर दासो पार्सेल सफैदों आरो बेखौनो आं आनबक्सिं खालामनोसै नोंसोरबो नायदो मा बियो ओमफ्राय नै हानोसै आरो ओमफ्राय नै खुलिबाय आङो रेडि नायदो कालारा मोजाङानो नै गुफुरदो माबादो गिलिद मोनलायदोहाय नै साइडखै दोनहरबाय ओमफ्राय नै नायदो आरो माबोरै नुदो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय कालारखौ नानिनि जग्रा बिहरदो नानियाबो दा 7 मान्थनि जाबाय नालाय बेनोबो दा थाबायनो सोलोंनांगौ नालाय बिखौ माने बिहरबाय आरो बेयाव फज'नो थाखाय ओमफ्राय मोनसेयाथ' आरो माबायानो फुथुनायसो नालाय नै मोनसे दुर्गा फुजा सफैबायानो लोगोफोर सोर सोरा मा मा बायखो सना गोदान आसान गोदान बेफोरबायदि बायनो लुगैयोना फुजा सेर फैबाथाय देलायना थांनो दख'ना गोदान सेन्देल गोदान बेफोरबायदि नंगौना नङा नाथाय आंहा जेबोआनो बायनाय जायाखै माने इन्टारेस्टबो नाङाखै नायनोथ' थांगोनानो ओमफ्राय बायनो गोसो जायाखैनो आवगायनि माने फुरुना दख'ना माने आरो सना गना सेन्देलाथ' दा हिल गोजौ गाननो हानाय नङा गोदो माने सिख्ला टाइमनिफ्राय बुहुत माने दा बोसोर माने हिल गानबाय ओमफ्राय दा बाय फ्लेट सिस्टेम गाहायखौनो गानना थांगोन फुजायाव नुनो नाङा गथ' गोरलै गोनांदो आरो दाथ' आरो जोंख्लाब जोंख्लिब दख'ना पिस्ला गाननो हाया गथ' गोरलै गोनां फुटफोर गना बिनिखायनो माने सिम्पोल माने माबाखौनो गानना थांसिगोन आङो माने बिदनानो फिट थायोना जेरावबो माने माबा साजियो गस्ला गोजा गोमोदोबो सिम्पोल माने जिदो गानो बिदिनो साजियोना गोमो दख'नाया गोजा गोमो बा गुफुर
गुलाब बि दख'ना गांसे माने गोमो दख'नाया माने गासिबजोंबो साजियो आरो रांख्रेब मोदोम गोनां नांलाया दख'ना गाननो माने निजेनि कम्फर्टेबोलनि थाखाय नांगौना नङा निजेनो गाननायावबो मोजां मोननाय हेन बेफोर आरो जोंख्लाबसिनि दामिकनि दख'नाया स्टाइलल'सो बिदि हेन आरो मोनसे ओमफ्राय गाननायाव जिखौ जों मोजां मोनो बिखौसो गाननांगौ जेरै नैफोरबायदि दख'नायानो फिट थायो टाइट नंगौना लोगोफोर नंगौना नङा गाज्रि मोनाहाय बुंनायफोरखौ ना सोरबा सोरबा होनगोन ना नोंहालाय मा जादों जोंहा स्टाइल गाननो फुजा फाथालाव माबादो दिनानै दासान आरो माने गावबा गाव सयस आरो थेवबो आङो बुंबाय खोथाखौ टिक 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 होनलायदो ओमफ्राय संनाय खावनाय सावरायलायनोसै आंना भिडिअ मिक्स जाबाय थायो लोगोफोर मिथिबायना आङो सानसेनो बानायजोबनो हाला दाना आरो माने बिराद दिगदार हेन्जबो जाबाय माने राव मानसिफोरा बहुत थांजोबगौ लोगोफोरा माबा गोमाजोब्बायसो 5480 फल'वार्स दङ थेवबो भिउसआ फैयो आंना 50 100बो फैया 50 आरो माबा फैयो ओरैनो 60 माबाया फैयो मिथिबाय बेफोरबायदिबा सोर माने बानायनो लुगैनो देसाय सापर्ट खालामलायनांगौ ना गावजों गावनो नायलायनांगौ हेल्प खालामलायनांगौ ना जोंबोथ' बेलाइनिखौ फैबा जों नायो नाथाय आं ब्रा ब्रा रावखौबो आंनिखौ भिडिअखौ नायथारदो होननानै रिकुवेस्ट खालामाखै बुंदो जास्ट बुंदोसो आं खोथाखौ माने एसेबां लोगो थानानैबो दिनै भिडिअ माने भिउसआनो फैया जाबाय रावबो नाया माने आं नाथाय आंनाव जि आंनि टाइमलाइनाव जि फैयो आङो गासिबो नाथ्रोना दोनहरा दै गासिबखौनिखौबो नायो आं नाथाय आंनिया रावनावबो मोनहैया ना माबा मिथिया आरो ना नाया इनि भिडिअ मा दङ बा इन्ट्रेस्टि दं मा देखायो इदि होननानै इसोर नाथ्रोना दोनहर खोमा नाथ्रो दोनहर मानोना नाथ्रोना दोनहरलायो आरो ना मा लोगोफोर नाथाय आं रावनिखौबो दोनहरा आङो नायनो होयो दे आंनाव जायनिया फैयो बिनिखौनो नायो आङो नाथाय दुखु मोनोना इफोरबायदि इमान खस्थ' खालामनानै माने ब्लग बानायो दिनै जुदि रावबो नायाबा जुदि माने गोसोआव बोरैबा नाङो आरो बानाय मोनो जुदि भिउस फैबासो लोगोफ्रा हेफाजाब होलायबासो गावजों गाव सापर्ट खालामलायबासो गोसोआवबो इन्टारेस्ट मोजां मोनो खुसि मोनो आरो ब्लग बानायनो नै आंहा फिसाजो उथिबाय दे आङो संनाय खावनायबो चालु खालामसै दिनै आंहा फिसाजोआ माने उन्दुथेराखैनो माने फुंनिफ्रायनो उन्दुलाय उथिलाय बिदि जाबाय दं ओमफ्राय थुखैना होदोंमोन दानि ओमफ्राय उन्दुना मोनबाय आंनि ब्लग बानायनाय आवाज गोसा साबुनि खोनानानै सिखारबाय खोमा लोगोफोर रायलायनो